नोंथाङा नैबे क्रमआव थांबानो जाबाय क्रम बा गुगोलाव थांबानो जाबाय नोंथाङा नै क्रमआव थांदो क्रमआव थांखांनायनि उनाव नोंथाङा नैबेयावहाय थ्रि डट दं बे थ्रि डटआव नोंथाङा क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे सेटिंआव फैदो सेटिंआव फैनानै नोंथाङा सेटिंआव क्लिक खालामदो सेटिंआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव नुगोन मा होननानै बुंगोन नैबेयावहाय आंनो अलरेडि दायो बन खालामखानायखाय अन खालामखानायखाय नोंथाङा नुवाखै बेयाव सार्चिं जाराव नायबानो जाबाय सार्चिं जाराव थांदो सार्चिं जाराव थांबा नोंथाङा नैबेयाव थुनानै होदो आं अलरेडि बन खालामखाबाय डाक डाक ग'आव नोंथाङा बेयाव अन खालामना लाबानो जाबाय लोगोसे बेगाव फैफिनदो बेगाव फैनानै नोंथाङा मा होनदों प्राइभेसि एन्ड दा सिकिउरिटियाव थांदो सिकिउरिटियाव थांनानै आं बेयावबो अलरेडि अन खालामखादों नोंथाङा नै बिदि अफ जागोन जुदि बेखौ अन खालामनानै ला बिनि उनावहाय आरो नोंथाङा बेक फैबावदो बेक फैखांनायनि उनाव नोंथाङा माब्लानि समाव बबे समाव नोंथाङा बै समनिफ्राय दासिम बेसेबां नोङो पासवार्ड नोङो खालामदोंमोन पासवार्डखौ नोङो बावलांबाय पासवार्ड गोदान लाबोफिननो गोनां जायो सोरबाया नागिरनानै मोनला सोरबाया मालाबा समनिफ्राय सालायनानै आंनि पासवार्डआ मामोन गोबां बायदि बायदि बावो लिरनानै दोननो थिग बेबायदिनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय पासवार्ड मेनेजाराव थांदो पासवार्ड मेनेजार नायनो थाखाय नोंथाङा नैबेयाव थुनानै होदो बेयाव थुखांनायनि उनाव नोंथाङा गासैखौबो नुगोन अब्ला बे मोनथाम मा होनगोन मोनथाम बे अपसनखौ नोंथाङा अलरेडि बन्द खालामना लाबानो सारा जिबन नोंनिफ्राय खुनु हेकारा मोनसे इमेल आइडियानो जा मोनसे फेसबुक एकाउन्टआनो जा मोनसे बेंक एकाउन्टआनो जा नोंनि गुगोल पे जा फन पे जा पेटिएम जा मोनफ्रोमखौबो हेकार खालामनो हानायनि थाखाय बे मालाबाबो लामा मोननाय नङा बेनिखायनो नोंथाङा बेखौ खालामथार अब्ला नोंथाङा नोंथांनि थाखाय बिराद गिदिर मोनसे राहा दिनैनि भिडिअआ बेनो नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला नेक्स्टआव मा भिडिअ लाबोनांगौ कमेन्टआव लिरनानै हरदो आसा खालामबाय नोंसोरनि आसाखौ नेनानै थाबाय।